सर बीपीएफ दोलोनि राजखान्थिगिरि बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ फेलार जादों होननानै सरकार सालायनायाव फेलार जादों होननायाथ' गावसोरसो फेलार दा जुदि गावसोर साक्सेस जायोमोनबा बिसोरथ' गभर्नमेन्टखौनो दागौमोन फेलाराथ' गावसोरसो नङा होमबा गावसोर गभर्नमेन्टआव गैया दाथ' जोंना इउपिपिएल दोलोनि दैदेननाय गभर्नमेन्ट सालायनाय मानगोनां प्रमद बर' सारा मोजाङैनो स्मुथलि गावनि सरकारखौ बिटिआर सरकारखौ कन्डाक्ट खालामगासिनो दङ सालायगासिनो दङ जेरै आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गोबां बिथांखि बिथाङा लानानै मावफुंगासिनो दं जेरै गोरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा 5,000 रांनि अनसुंथाइ होबोदों जोंनि नैसिमावबो 200 फरायसुला फरायसुलिया बे बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि अनसुंथाइखौ मोननो हादों आरो देग्लायबो 200 सात्र साथ्रिफोरनो स्टुडेन्टसफोरनो आरो रिकुवारमेन्टखौ 200नि रिकुवारमेन्ट होनानै दङ सम आरो बोथोरा फैयोबा बिथाङा बे रांखिनिखौ अनसुंथाइखौ बिथाङा हरगोन आरो बिनि अनगायैबो आलारि मा होनो अनसाय बिथांखिखौबो बिथांखिनि गेजेरजोंबो थांनाय बोसोरावबो 5,000 खरि 200 जोंनि गोरिब आइजोफोरनो जायफ्रा माने मैगं फाननानै जायो साहा दखान फिसा होनानै जायो ना गुरनानै फाननानै जायो फिसा फालांगि खालामनानै जायो बिथांमोनाबो जाहाथे एसेब्लाबो हंखा सुंथों बा एसेब्लाबो फाइनेन्सियेल एसिस्टेन्सखौ मोन्थों होननानै बिथांमोननि मुङाव 5,000 खरि रांनि अनसुंथाइ होनाय जादों थांनाय बोसोरनिफ्राय आरो देग्लायबो दाख्लैसो आमगुरियाव बे अनसुंथाइनि जिनोखि मोननांगौ बिथांमोना 5,000 खरि 243 गोरिब आइजोफ्रा मोननो हादों बिनि अनगायैबो आरो दङ माइनाव सोरां जाय माइनाव सोरां होनोब्ला सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपआव 10 जन 12 जन 14 जननिफ्राय 16 जन गाहाम लोगो लानानै मोनसे ग्रुप बानायो बे ग्रुप बानायनाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो थांनाय बाराव जों 25,000 रां अनसुंथाइ होनो हादों आरो एबारबो अलरेडि माने बिसोर जायफ्रा मोनाखै बिथांमोननि मुङावबो आरो रिकुवारमेन्टखौ हरबावनाय जाबाय आरो बिथांमोनाबो मोननो हागोन बावैसोनो नेक्स्ट फेजनि जेनोखि 25,000 बेखौ मोननो हासिगोन बिनि अनगायैबो माने रग निर्मल जायफ्रा माने बेमार जादोंमोन गोदोसोनानै थादों बेमार आजार जानानै डाक्टारनाव थांनो हायाखै मुलि गरसे बायनानै जानो हायाखै बेबायदि सुबुंफोरनोबो बेमारिफोरखौ नायनानै माने बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों बिटिआर सरकारनिफ्राय आरो जोंना मानगोनां एमएलए 31 नं सिडली समस्तिनि एमएलए बिथां जयन्त बसुमतारियाबो गोबां बेमारिफोरनो बिदिनो 10,000निफ्राय लानानै 20,000सिम 15,000सिम माने आसाम माने सरकारनिफ्राय बिथाङा मथा मथि जोंनि समस्तियाव बुंनो थाङोबा सिडली समस्तियाव 900 जन माने बेमारिफोरनो अनसुंथाइ होनो हादों आरो स्टुडेन्टफोरनोबो बेबायदिनो रांनि अनसुंथाइ बिथाङा होफैदों मथा मथि बेबायदि अनसुंथाइखौ जोंनि ओनसोलाव मोनगासिनो दङ